हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैदों सासे सिख्लाया ससियेल मिडियानि गेजेरजों ओरैबादि गावनि मुंखौ खामायनो हादों एबा JCB सालायनानै गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों देखायनो हानायनि थाखाय आं बिनो जोबोद साबायखर होबाय। स' बिनानावनिसिम थेंक इउ। बिनानावा जोबोद बर' हारिनि थाखाय नामबो खामायनाय जादों। गावनि थाखायल' बियो नाम खामायनाय जायाखै, बर' हारिनि थाखाय जोंनि थाखायनो जोंनि गेजेराव बिराद नाम लाबोनाय जादों। बेनि थाखाय आरो आं खनसे थेंक इउ होनबावबाय। आरो बिनानावा बारा गोजाननि नङा, नोंथांमोनहाथ' मिथिया जानो हागौ बिनानावखौ। बिनानावा बारा गोजाननि नङा, चिरां डिस्ट्रिक्टनिनो, चिरां डिस्ट्रिक्ट सान्थिफुर होननायनि एसे खोलाहा फैनानै रानिपुर होननाय जायगानि, बारा गोजाननि नङा, जोंनि एसे खाथियानो जायो। जोंनाबो बेंटल खाथियाव नालाय बारा गोजान नङा। नाथाय बिसोरो दा चिरां डिस्ट्रिक्टआव थाया, बिसोर गुबुन जायगायावसो थाहैयो। बिसोर गुबुन जायगायाव फैसा खामायनो थाहैनाया एसे गोबाव जाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। 6 बोसोर जाबायनो बिसोरो गुबुन जायगायाव थाहैनाया। दा बिसोरो फैसा खामायनानै फैफिनगोन जाहैदों सानसे समावब्लाबो। दा बिसोरो न'खराव साब्रैसो थाहैनाय जायो खोमा, जेनेबा बिब' बिनानाव सानै आरो बिमा ओमफ्राय बिफा, बिसोर गासैबो जयैनो हजोंहाय थाहैजोबो फैसा खामायनो थाखाय गोजानाव थाहैनानै दङ होननानै जों मिथिदों। नानिया गारि सालायनानै एबा JCB सालायनानै भाइरेल जादों। बे नानिया मथा मथि सानसेल' सालाया जाहैदों, बियो सानसेयाव 500 रांनि सालायबाय थायोनो, सानफ्रामबो सालायो जाहैदों। सानसेल' बे सोलोंनानै एबा सानसेल' रोंनानै सानसेल' सालायनानै बे भाइरेल जायाखै बे भिडिअआ। मानो होनबा बियो न'खराव एसे उसुबिदानि थाखाय बेबायदिनो फैसा खामायनो थाखाय बियो सानफ्रामबो सालायो जाहैदों, सानसेयाव 500 खरै सानफ्रामबो सालायबाय थायोनो जों मिथिनाय बायदिब्ला। आरो बेजों लोगोसे नानिया उसुबो गेलेयोमोन जाहैदों सिगाङाव, ओमफ्राय नै दा थाखा फैसानि एसे आंखालनि थाखाय एसे उसुबिदायाव गोलैनानै दं जाहैदों, दा गेलेनो हाथ'वाखै। थेवब्लाबो प्रेक्टिस खालामबाय थायो बिफाजों ओमफ्राय बिनानाव जयैनो प्रेक्टिस खालामबाय थायो। आरो फुंनिफ्रायनो बिसोर खारो जाहैदों, प्रेक्टिसा एनि टाइम थाबाय थायो। खारबायना दै सोगोन बिथाङा दे जायो बेखौ लोंजोबखायो। औ बैयाव एसे दंदेरो ना, दै एसे दंदेरो। बिथाङा दिनै दै सोगोन JCBआव आरो सालायबावबाय। जों दा दख'नाजों प्रटेक्सन बानायनो नागिरदों, ओमफ्राय मोनसे डेम' बानायनो नागिरदों। ओमफ्राय दख'नाजोंबो कुम्फु गेलेजायो, जों गेलेगोन दिनै कुम्फु दख'नाजों। सिख्लाफ्राबो दख'नाजों कुम्फु गेलेनो हायो, नङा होमबा? नै हाय गाइस, दानिया फैलायबाय कुम्फु गेलेनाय दख'नाजों। नोंथांमोना नुनो मोनगोन दख'नाजों बिसोरो उसु डेमनस्ट्रेसन खालामगोन। नोंथांमोना मोजाङै नायलां गाइस, लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला ओरै थुना हो। So guys, अभी हम लोग वीडियो को स्टार्ट करते हैं। सो देखते रहना हमारा वीडियो। चलो स्टार्ट करते हैं, लेट्स गो। होदोबो हागोन। नाय आं गाखोफानि र'। नै गाखोनायसै जोंना भाइराल मेना गाखोबाय। भाइराल मेना मेनबाय फंबाय गाखोबाय नै भाइराल मेन। नै सालायबावबाय, दिनैबो सालायबावबाय बिथाङा। सालायनो मोजां मोनथारो बियो, रोंबाय नालाय सालायनोल' लुबैयो बियो। गाइस, नोंथांमोना नायबाय था, सालायगासिनो JCB । एबार जावसिगोन बेयाव उनथिंजाय, नोंथांमोना नायनो हागोन।
Jangan sampai berkasih dong. Udah langga. Oh my god. Jauh sih coba dia. अभी मैं बंद करने वाली हूँ गाइस। अभी मैं बंद करने वाली हूँ। जोबथ'बाय लोगोफोर। हाय, कैसा लगा हमारा वीडियो? अच्छे लगे तो लाइक, सब्सक्राइब एंड कमेंट शेयर करना गाइस।